चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुभाषा Vcdc मावख'आव मासिगिरि सोद्रोमा आरो PMAYG न' मोनग्राफोरनि सावराय जथुम। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुभाषा Vcdcनि सिङाव लुफुंबाय थानाय 2021 निफ्राय 2022 नि PMAYG न' मोनग्राफोरनि न'खौ सम जोबनोसैयावबो दासिम लुफुंना होनो हायाखै। बेराफारसेथिं न' मोनगिरिफोरा दासिमबो मानो लुफुंना होनो हायाखै बेनि सायाव मासिगिरि आरो सोद्रोमाफोरखौ मुं सुबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौनो लानानै दिनै गुरुभाषा Vcdcनि मासिगिरि बिपुल मुसाहारिया सोद्रोमा आरो न' मोनगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल लानाय जायो। लोगोसे मासिगिरि बिपुल मुसाहारिया न'फोरखौ थाबैनो लुफुंनांगौ होनना इन्जिनियार आरो बिडिअ'फोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। मानोना न' लुना होनायनि बिफानफोरखौ इन्जिनियार आरो बिडिअ'फोरानो आबुं दायथ' लादोंमोन होननाबो फोरमायो। लोगोसे खावलायनायखौ बिथांमोना मावफुङाबाला आयेननि राहा लागोन होननाबो बुंथियो। दिनै आं बाहाय मोनसे माबाखौ टपिकखौ लानानै आङो मिडियानि गेजेराव आङो माखासे प्रकास्ट खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंहा थांनाय 2021-22 आरोखि बेनिफ्रायनो जोंहा PMAY मोनसे खामानि सोलिबाय थादों। दा बे PMAY न'खौ लुफुंनायाव जोंनि ब्लकनि बिडिअ सार आरो इन्जिनियार बिथांमोनानो दायथ' लादों आरोखि। मानो दायथ' लादों होनबा माखासे डिसिसननि गेजेरै फैदोंमोन। जेरै थांनाय बाराव जोंहा 1,44,000 न'आ जाफुङाखै आरोखि अल आसाम। दा बे खेत्रखौ लानानै माने गेबेङै सावरायलायनानै बेखौ ओरैबायदि सिद्धान्त लानाय जादोंमोन जे थांनाय बाराव जुदि जायाखैबा मा ग्राउन्डआव जायाखै। बे ग्राउन्डआ जाहैबाय बेनिफिसियारिफोर गावबा गावनि जाबुगिया मावनायाव माखासे फैसा बाहायफ्रांनायाव न'आ साक्सेस जायाखै। आरो मोनसे पइन्टआ जाहैबावबाय जे गेजेराव माने थिकादार बा दालाल हिसाबै मावनाय मानसिफ्रा बिथांमोनाबो 10-20 हाजार जाबाय न'आ साक्सेस जायाखै। बेबायदि खेत्रआव मथा-मथि 1,44,000 न'आ जोंहा लुफुंजायाखै आरो। बे टपिकखौ लानानै जोङो मिटिं जानानै मोनसे सिन्थाधारा लाबोदोंमोन जे एबाराव जुदि बिदि जायोब्ला जोंनि प्रमद बर' सरकारनि माने जेनोखि माबा निर्देश आरोखि गंसेबो रायजो राजानि न'आ थालांनो मोना, इनकमप्लिट जानो मोना, नङा होमबा? बेखायनो जों सिन्था खालामबाय जे बेबायदि सिस्टेमाव लुयोबाथ' न'आ इनकमप्लिट जाखायो। बेनिखायनो जों ओरैबायदि सिद्धान्त खालामदों जे एइबार अफिसियेलि फैसायाबो माने थोब्लि माब्लिखा 1,32,000ल'। बेजों गंसे न' लुनांगौथ' थामसा नङा। बेखौ माने नोजोर बोनानै ओरैबायदि खालामदों जे जोङो माने बिडिअ इन्जिनियारफ्रानो मोनसे कमिटि जानानै बेखौ जेरैबाबो मावफुंनानै होगोन बे माबाखौ प्रतिश्रुतिखौ लादोंमोन आरो। खिन्थु गेजेर खन्द'आव फैनानै दिनै आं Vcdc चेयारमेन गुरुभाषानि आरो बिथांमोना मेम्बार जों ओरैबायदि प्रेसार मोनबाय जे बिथांमोना दायथ' लादोंमोन खिन्थु दायथ'खौ बिसोरो पालन खालामै बायदि जों नुदों आरोखि। मानो होनना बुङोबा न' लुनाया आजि 7 मास 8 मास जालांबाय खुनु माने मेटेरियेलफोरनि थिग गैया बेबायदि आरो। दा बेवहाय माने गोबां Vcdcआ बिदिनो भुगिनांदों, जोंबो भुगिदों। जोंनाव दिनै बिराद गिदिर मिटिं जानानै थांबाय जोंनियाव जे बे न'खौ मानो लुफुंदिया। चेयारमेन मेम्बारफोरखौ बिराद गाज्रि मोननो हमबाय। खिन्थु जों बेखौनो दिनै स्पष्ट होनो नागिरदों चेयारमेन मेम्बारफ्रा बाहाय खुनु माने आखाइ गैया। जा फैसा कालेक्सन जादों बिथांमोननो हरदों। खालि जोंखौ मिस्ट्रि नायनाय, मिस्ट्रि सलायहरनाय, बाला अन्थाइ मा नांगौ बेखौ जों माने दायथ' होनानै न'खौ लुफुंनांगौ होननानै दायथ' होदों बिथांमोना। बे खेत्रआव जों बुंनो नागिरदों जोङो बेनिफिसियारिनिफ्राय फैसाखौ माने बोखांनानै बिथांमोननो मेटेरियेल्स बायनायनि थाखाय फैसाखौ जमा हरदोंमोन। खिन्थु बिथांमोनहा माने खावसे फैसानिबो खमबावसो आरोखि बेबायदिनि मेटेरियेल साप्लायनायाव दिनै गुरुभाषा Vcdcआव IY न'आ लुफुंजाजोबाखै PMAY न'आ आरो। दा बेवहाय जों दुखु मोननाय फैदों जे रायजोनि थाखाय जों खामानि मावनो ओंखारदों आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव दानि बिटिआर सरकारा खुनु कारापसन जानो मोना, कारापसन फ्रि सरकार जानांगौ। जोङो थाइसे गरसे Vcdc चेयारमेन मेम्बार दिनैसिमबो जोङो सासे मानसिनावबो जों थाइसे गरसे बिनानै जायाखै। खिन्थु जोङो रायजोनि मावनो होननानै सेक्रिफाइस माने खालामनो होननानै जों ओंखारनाय। दा बेवहाय बिथांमोना बिदि खालामबा जों निस्सय आयेननि बेब'स्था लानांगोन लामा जों बिदि साननानै दिनै बिनि सिगांनो जोङो माने नोंसोर मान गोनां नोंथां मिडियामफोरखौ लेंहरनानै जोङो जोंनि गोसोनि जेनाखि साननाय बेखौ जों एक्सप्रेस माने बुंफुंनो थाखाय लेंहरनाय जादों। बेखिनिखौ आङो बुंबाय आरो। थारमाने बै बेनिफिसियारिफ्रा मेटेरियेल्स बायनाय फैसाखौ होजोबाखै। मेटेरियेल्स बायनाय फैसाखौ फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति होबायानो। दा बेबायदि जोंनि प्रब्लेमखौ नुनानै लेट जानायखौ नुनानै आंनियाव 104 जनथ' मथा-मथि 50 जनसो बेनिफिसियारिया फैसा होफैथ'वाखै आरो। बाखि 50 जन फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्तिखौ जोङो जथेस्थ' आङो 27 लाख माने फैसा जमा होबाय। बेवहाय माला 16 लाख बादिल' फैदों आरो माला बेबायदि। आसलथे माबायदि खालामोबा खामानिखौ मावफुंजोबनो हागोन होननानै जोङो दा जों सानबाय इस्टिमेटखौ गावसोरनो बानायदों। फार्स्टआव इथा बे रेड इथा जेनाखि जों इथाजों जेनेरेल न' लुवा होमबा बेजों लुनायखौबो गावसोरनो
प्राइस बाहायनांगौ होननानै प्राइसखौ बानायबाय जोंनो मोनसेबो हिसाब होआखै रेट होआखै सिमेन्टआ बेसेबां दाम लहाया बेसेबां दाम केमिकेला बेसेबां दाम ब्लकआ बेसेबां दाम खुनु जोंनो मोनसेबो माने माबा हिसाब होआबालानो बिसोर गावसोरनो बायदों दा थाङै थुङै माने कस्टलि गोलैदों आंबो दा नायबाय भेरिफाइ खालामनानै कम्पानियाव थांनानै सोंहैबाय बे ब्लकआ जेनाखि ब्लकजों लुदों रायजोफ्रा सेटिसफेक्सन नङा खिन्थु बे ब्लकआसो इटानि डाबल दाम आरो दा बेबायदि हिसाबै बिथांमोनहा जानो हागौ माने बारा एसे एक्सपेनसिभ जानानै हानाय नङा बादि साननानै बिसोर फासयनो नाजादों ना मादों जों क्लियारिफाइ मोनाखै खिन्थु जोङो खनब्रै खनबा सयबारसिम जाबाय बिथांमोनजों सावरायनायनि मिटिं लानाया बिथांमोना एटेन्ड जाया आरो जों थाङोब्ला बिसोरो माने मिटिंखौ केन्सेल खालामो दिनैसिम अडिट गैया आरो मोनसेबो हिसाब खिथाब गैया जों दा रायजोनि जबाब होनो हायाखै दिनै लोब लोब फैदोंमोन रायजोआ नोंथांमोना नुखाबाय दा बेवहाय बिसोरो जोंखौ माने क्लियारिफाइ लाबोदों नोंथांमोना मानो लुवाखै न'खौ जोंथ' उफाय गैया बायद' जों नंगौ खोथाखौ बुंना होनांगोन बेखिनियाव जोङो 7 मास 8 मास 10 थाबाय खिन्थु दिनै उफाय गैयियाव रायजोनि प्रेसाराव जों दिनै मिडियानि थ्रुयै जोङो माखासे खोथाफोरखौ बुंफ्रुनांगौ जादों आरो जिथु बै मावफुंजायै न'फोर थाबनो मावफुंनो थाखाय इन्जिनियार आरो बिडिअखौ मा खावलायो आं खावलायदों आं खावलायगासिनोखा दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं खावलायबावगोन जे जोङो दिनै 22 तारिख नङा होमबा जों एटलिस्ट माने 30 तारिखनि गेजेरावनो जोंनि मेटेरियेल्सआ नांजोबगौ आरो बै फैसानि हिसाबा अडिट जानांगौ रायजोफोरनि न'आ 1 मास बा 2 मासनि गेजेराव माने कमप्लिट जानांगौ आरो जोंहा फैबाय थानाय न' दङ नै गाबोन समफोर 24 तारिखसिम फैसा हाबसिगोन जों रेजिस्ट्रेसन खालामजोब्बाय बिथांमोननि न'खौबो जों थाब लुफुंना होगोन अब्लासो जोंनि गभर्नमेन्टआनो माने एसे नाम फैगोन आरो आं बेजों लोगोसे नोंथांमोननियाव दिनै मोनसे राजनितिक भाषा बुंबावनो नागिरदों बिथांमोननि अंगे फंगे बिथांमोननि जेनोखि थिंकिं बेखौ नायनानै बिसोरो भिसिडिसिखौ आक्रमन खालामनाय स्टाइलाव आं नुदों आरो खारन भिसिडिसिखौ जुदि प्रफ जाहोनो हायोबा आक्रमन खालामनो हायोबानो माने गभर्नमेन्टखौ आक्रमन खालामनाय बेखिनि फिलिंसखौ आं मोनदांदों आरो नोंथांमोननि जिथु खोथाखौ खोनासङाबा मा राहा लागोन बे जोंनि खोथाखौ आङो 6 बार 7 बार जाबाय दहायनो एसे सिगाङाव बुंखाबाय मानियाब्ला आं आयेननि बेब'स्थाखौ लागोन बास आं आखायनो एटलिस्ट माने 28 तारिख 29 तारिखसोनि गेजेराव जों माने फाइनाल जानांगौ बेनि उनाव जुदि जायाबा जों माने आयेननि बेब'स्था लागोन आरो थारमाने ओरै बेनिफिसियारि फारसे ओरै ब्लक फारसे औ नोंथांमोना गेजेरनि माने ओरैबो जाया ओरैबो जाया निश्चय एकदम जों ओरैबायदि गेब्लेबाय मेम्बार चेयारमेनफ्रा माने बाहाय माने ओरैबायदि खस्थ' मोनबाय रायजोनि रायजानायजोंखौ नों सहायनो ना ओरै बिसिनि माने जोंखौ नेग्लेक्ट माने खालामनायखौ जोङो सहायनो बेबायदि जानानै दं आरो जानो हागौ नोंथांमोनखौ जाख्ल'दोंबो होनदों खोमा रायजो राजा होनबाय जथेस्थ' होनबाय आरो सानै साथामा बिदि होनदों आरो खिन्थु दा दिनै जोङो फुरा माने रायजोफोरनो बेखेवना होनाय लोगो लोगो रायजोफ्रा दिनै बेबायदि अबस्था दं बिदिब्ला नोंथांमोना थाबैनो बानायना होदो बेखिनिखौ जोंखौ खावलायदों आरो